खुलुमबाय सोनाफोरानि मोनसे गोदान ब्लगखौ नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय माइजों फबायनाय महर लानसिनाफोर दामुगै इनिफ्राय ब्लगखौ फुरा जोबोद नारामोन जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो सिदा सिदि फिसालानि स्कुलनिफ्राय ओंखारनानै जोङो रौना होगासिनो दं आरोना आन्दायगोन ना मागोन नो टेनसन खिन्थु आवगायनांगौ आरोना माने फिसालानि स्कुलावहाय फिस हैनानै फैनानै जों साथामजों दा नै अबस्थाया बेबायदि आरोना फैफिनै लामाजों फैनानै दा आन्दायबाथाय गैला आरो सेस बास बारिजों हाबदों आरोना जों मालाबाबो फैफेराखैना बेजों दिनैसो फार्स्ट हा टाइमा 9:50 ओरैबादि मजा मोन्दों होनना बुंनांगोन माने दुङा सुवा बोथोर आरोना ओमफ्राय आंहा बैया मोलाव अर्डार हरनाय खुरथामना नोंथांमोन देखायनाय जायाखै बेखौ थ्रोब माने मालाय गानथाबा बिफा फिसाल' आरोना बिमाया लांदांसो ओरैबादि येस आरोना सोनाबफोर जों बावखुंग्रि हाजो सेर सेर थांगासिनो दङ बेसेबां देखायलांनो हायो बेसेबां देखायलांनो हाया आङो नोंथांमोनजों आरोना जोबजासिम नायनानै होलांबानो जाबाय फारि फारिनो दाथ' फुरा खालि एसे गिलुं गिलुं मोनलायनाय आरोना खिन्थु जेलानाखि हाजो गाखोनाय सम जायो समाथ' सफैगौआनो बेसेबां होंगो दोंगो जायो बेफोरबायदि जायगाया आरोना दा खिन्थु बिराद नायथावनो मालाय बारैबा मा जाफैदों हा र' नायनो बे गोदानसो नालाय पस्टार गैथ'वा हा आच्छा बेखौनो भिडिअ लाफैबाय थायो मानसिफ्रा अ माय गड आंहा आच्छा बेखौसो आङो एमजेनि भिडिअ माबा माबिफ्राव नुदोंमोनथ' आरो ए दे दिनैसो नुबाय आंहा सा साज्रां आरोना मालाबा नायफैफिनसां
भिर जायो ना बिफा नोंथ' फैबाय गाखोफेराखै ना गाखोफेराखै आंबो जिबनाव खेबसेल' गाखोदों आरोना औ आं आन्दायबाय बबेसिमथाय गाखोयोमोनथाय बै फारसेथिं गाखोयो आरोना ओमफ्राय बेजों हाजो सिं थांबाय जोङो खय बोसोर आगोलाव गाखोनायमोनथाय 4 बोसोर 5 बोसोर 6 बोसोर आगोलाव खनसे बे नमालिक आब'आ गावजों गाखोनो लाफादोंमोन आरोना राजाया 5 बोसोर ना माल'मोन बे समावमोन ओमफ्राय आं हारसिं फैयालै बिराद मोजां आरोना गोजोन मोनलायलायो बिराद गोलाव लामाजों मानसि नुवा नालाय ओमफ्राय मानसि साफा नुबा बारदावलायोसो आरोना खटखरे आरो गेटदा ओंखारबाथाय बिराद मन्दिर आरि गिदिर अन्थाइ फाख्रि बिफां नै बेरायनो फैनो मोजां जागोन लोगोफोरजों ज' फेमिलि ज' लामाफ्रा है मोजां सालायब्रा मानो इदि बिसिबां ग्रं गाहायाव नै बेहाय एसे प्लेन जाफैलायबाय हाजो आरोना बारबोबाय जों हाजोखौ आरो गामि मोनबाय आरो दंबावोसो नै बावखुंग्रि हाजो सेरनि होननाया बिदि जाहैबाय आरो बावखुंग्रि हाजो सोरबाफोर बावखुंग्रि हाजो नै आयै हाजो सेराव जि मोजां न' लुनानै थाबाय हनै कालारिं गय बागान थालिर बागान दै जिरि बोहैनाय ना मा होनो खटखरिया साफासोल' मानसि नुयो हा हाजो सेर बारबोनानै नै एबारना प्लेन मोनबाय आरोना नै मा 2 किल'मिटार मोनथिलाय लाङा फैनानै सालखौसो हाननायाव मोनफैबाय आरोना ओमफ्राय नै बोरमा बेदर लांफानोसै मा होनो थारमाने सोनाफोर जों लालियाफारायाव थांगासिनो दं आरोना फरिखा दंना गैया जाखो दङदां सिङाव सुपेर सापेर जाजोब्बायदां बिथांमोननि फरायनाय स्कुला नै ओमफ्राय आं ओरै फैस्लाबमानि ग्रोब आथिं आखाइ सुनानै लगे साहा फुदुंबाय आरोना जोंहा एसे माने ओरैनो खामलाफोर खामानि मावहरदों नालाय ओमफ्रायनो माया मा होनो सिनि लोङा जाहैबाय लुग्रोबाय सापातजों गोदोनानै एबारना मिस्टिफोरनो बिथिं हैनोसै आङो हाय मा होनना बुङो ओमफ्राय नै मालाय टमेट'जों नाजों गोथाव ओंख्रि संनानै दङ ओमफ्राय दालिया माबोरै जाखो हालदै गैया मा गैया हमनो हालां दालि बयल खोमा दुन्दियाजों ओमफ्राय नै बेखौ संगोननो आरोना आं मा होनना बुंबावनो आरो हरे कृष्ण माने जोंबो फिसालाखौ स्कुलाव दोननानैसो फैयो नालाय डाइरेक्ट ओमफ्राय थांफिनगोनसो आरोना लगे आं बेखौनो जों फैला नामा होननानै बुंखादोंमोन नों हारसिं थांदो दा जों थांबा आथुर बिथुर जागोन होननानै दा फिसालानि स्कुल गनाय टाइमखौ हमहैफिननांगोन उफाय गैया गथ' देहाया बारा मोजां नङा थाबनो थांफिनसै आरोना लगे नङाबाथ' आरामसे संनानै मानानै जानानै थांगौमोन आरोना दा उफाय गैला ओमफ्राय मिनिनानै थैगोन आरोना मानो लाबाय नालाय नायनानै थानो हालालाय आं बाय नांथ'ला दे नै बिजों फिसालानोबो थफ्लासे लाबाय आरोना ओमफ्राय बेखौ खेवला लगे लांफिनसै सोनाबो थांफिनसै आरोना ओमफ्राय माया गावनिबो संजासिगोन जाहैदों जोंखौ लाबोफायाबा गावहासो गोजोन जानानै लोंनानै दा बेलासियाव सान्थि थांनो हागौमोन दा हाखा दावरा आरोना जोंहाबो गावबो लेंनाय जोंहाबो गरम जानानै फैफाबाय ओमफ्राय आरो थांब्रबबाथाय खस्थ' मोनो माथो होनबावनो आरोना खामानि তাছত কি করিস এই প্লাস্টিকটা নিয়া ওই ওতে কোট ডালাটা আচ্ছা তারপরে বাঁধিয়ে থবি ওই ডালাটা ও জনগর ওতে আছে এই মন্দির চিন কত নিবি তোমরা आरो नैखौ ट्रेक्टर दोनग्राखौ थिं होनो नागिरदों आरो
थिग 12थायाव हुलुस थुलुस ओंखारफिनबाय आरोना जोङो आइ फाग्ला बिदि खालामो आंखौ थ' होनबाबो बिदि जायाना बिदि खालामोबा आंखौ अपमान खालामसिगोनहाय बे मालाबा ज'सो होननानै ओमफ्राय सुनाफोर आं ब्लगखौबो दोनथ'नोसै आरोना बेनोसै जों न'आव फैब्रबबाय माजों फैखो माजों माखै नोंथांमोनजों बेखौनो एसे सेयार खालामबाय मोजां सालायहाय ओमफ्राय 1 मिनिटबो बहायखायासै आं न'आवहाय दसनाफोर जेखियानो जादोला जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय